गसाइगावनि मजाथि आरो लालपुर गामियाव अखा बारहुंखाजों गोबां न'बां खहा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि आरो लालपुर गामियाव थांनाय सानखालि एबा मैया बेलासिनि 3:30 समाव हरखाबै बारहुंखा आरो अखा हानायजों मजाथि गामिनि खमैबो 60 नखर आरो लालपुर गामिनि गासै 96 नखरफोरा गोबां अखा बारहुंखाजों आरो न' बां बिफां लाइफांफोरा बायलांजोबो आरो गोबां माइ दै बिफां लाइफां जि-जोम खहा जायो। लोगोसे मजाथिनि गामिनि 4 सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जायो। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा खौरां लाहोयो आरो थाबैनो खहा जानांनाय नखरफोरनो जानाय थानायनि राहा खालामनानै होफैनाय जागोन होननानै फोरमायदों एमएलए बिथाङा। गाबै 3:30 समाव बे मजाथिखौ लाफानानै लालपुर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव मोनबासो गामियाव साइक्लन मोनसे जादोंमोन आरो बेजों गोबां फेमिलिफोरनि नखरफ्रा दंस जादों। बेवहाय बिफां लाइफाङाबो गासिबो जोबस्रांनायनि लामायाव। दा बेखौ जोङो दिनै नायदिंफैनायजों लोगोसे जों बिथांमोनाव खबर लादों सोरनि नखरा माबायदि जादों। दा जों नुबाय गासै मजाथि गामिटारावनो 60टा फेमिलिया एके डिस्ट्रय बे जाजोब्बाय, जोबस्रांजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो नायदिंनायजों लोगोसे बिथांमोननो जेरैबायदि बाव थाफिननांगौ आरो जानांगौनि जे बेबस्था बेखौ जोङो थाबैनो खालामनो जों नाजादों। आरो बेवहाय जों नुबाय बे न' बायसिननाय आरो बिफां लाइफां गोग्लैनायनि गेजेराव 4 बेक्तिफ्रा बेवहाय इनजुर्ड जादों आरो बिथांमोनाबो जाहाथे थाबनो मोजां फाहामथायखौ मोनो बेनि थाखाय जोङो डक्टरजों जगाजग खालामनानै होदों। बिथांमोना दा थांदों हस्पिटालाव आरो जायफ्रा इनजुर्ड जादों बिथांमोनखौ मोजाङै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दा अखा बोथोर, दाहाय जुदि आरोबाव अखा हायोब्ला बिथांमोना माबोरै थागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो दा मोनासिमहालागै बिथांमोननो थानो हानायनि रोखोमै जों बेबस्था खालामनो जों नाजागासिनो दङ। आरो सरकारनि पार्लारफोराबो दिनै डिपार्टमेन्टफ्रा बिथांमोना फैनानै नायदिंफैबाय आरो जेसे हागौ एसे थाबैनो बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन। आरो निजा बबियानो गामिनि मानसिफ्रा बे लामाखौ दिनै क्लियार खालामगासिनो दङ, खारन गासिबो लामाया बिफांजों गोग्लैसोनानै थाबथेजोबनानै दङ आरो बेवहाय बिथांमोना गावसोरनो श्रमदान होदों। दा बेनिखायनो जोङो बे समाव गामिजों लोगोसे जोंबो दोलोनि जानानै बिथांमोनजों जोङो दुखु फोरमायफादों आरो जेसे हागौ एसे जोङो दोलोनिफ्राय आरो सरकार तरफनिफ्राय जोङो थाबैनो बिथांमोनखौ राहा लामा होनो थाखाय जोङो खामानि मावगोन आरो मावगासिनो दङ। दा जोङो बे मजाथि गामियाव दङ आरो बेनि नेक्स्टआव जोङो गुबुन गामियाव नायदिंनो बेनिफ्राय आरो थांबावनाय जागोन।